हेलो लोगोफोर गुड इभिनिं नैबे बेलासे समनि गोजोन हामलायनायखौ गासैनिसिमबो नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय। नै मा खालामना थानो होननानै अमाखौनो ओरैनो दुब्लियाव खानानै गुमगासिनो आरोना आङो अमा फिसाफोरखौनो ओरैनो हाग्रा जाहोफैगासिनो आङो मासे उन्दुलांगासिनो निजोमनो माने दुब्लि बारियावनो न'नि दुब्लियाव न'निनो आरो बे दुब्लिया नै मासेया उन्दुलांगासिनो दङ मानसिनि खाथि खाथिसो एरसोफैबाय थायो। नै मासेयाबो थेख्लाख्लानो दिरुं गोलावजोंनो खाना दोनदो आरो खाना दोननायालाय ओमफ्राय गिदिं गिदिं जायो आरो ओमफ्राय न'आव थांफिननो नागिरो ओंखायनो आं माने दसे नेफैदो अमाखौ न'थिं थांफिननो नागिरबाय थायो दसेनो टुपुलि टुपुलि नै बिमा मासेनिया टेक्लिक्लिथार नैबे बिमा मासेनि आरोना लोगोफोर नैबे बिमानि बेस्रानो एकदम खुरलायब्लाब जाबायहाय फिसाया बुरजा नालाय बिमाया एसे माबा जाबाय आरो हाग्रा जादों नै दाउसाव फैफाजोब्बाय नै बेबो दाउआबो आंनि लिंहरबानो दाना फुरलि फुथा फैजोबो लिंहरबानो हास्लाबखाया नै आदार एसे जाग्रा जाबाय नालाय मेमब्रां मोनथुम जाजोब्बाय बै हालेवनायाव खोथिया थिलि हालेवदो नालाय ओमफ्राय इयावनो माने गेलेफैबाय थायो नै हा नांजोबखायो फुरलि फुथिनो माखासेफोरा नै बिमा हाग्रा जानायाव ओइनै डिस्टार्ब खालामहैगासिनो दं माखासेया आंदो आथिं सेरावनो हाब्रु फुरलुन नांजोबलायबाय बिमादोनो दंफायो नै माखासेया तु नै इदि खारबोजोबो आरोना इदिबाथाय थां फैजोबो आरो इदि लिंहरबानो दे नोंबो उन्दु फिसा उन्दुनो आयै आथिं सायावनो उन्दुबाय दा इलाय आथिं सायावनो उन्दुबाय दा मासेयाबो नै जसिनलाय लांसिगोनसो नै मासेयाबो आथिं सिङावनो उन्दुजोबो नुद' बिसोरनि आखलखौ नोंबो उन्दुनो फैदो नोंबो उन्दुनो फैदो आरो द' लारि इदि उन्दुयो आरो डिस्टार्ब थां उथि गांसो जागासिनो नै बिराद गांसो जायो इसोरो लोगोफोर एकदम मिसिं लागालागि आरोना जोंनाव मिसिं बर' मिलायजोबनानै दङ खाथि खालायावनो नै जाना बाउन्डारिया नै लोगोफोर बै माबा होनाया जालि होनाया जिं गय गायनाया बिसिम आरो मिसिं गोजा मिसिं नैबे न'खरसेया मिसिं बिसोर माथाम आरो जि मोजां मोनदों आरो मानसिदोसो थाखायो नालाय लोगोफोर एकदम खुरजानो लुगैबाय थायो बे मासे खुरनो जायो आरोना खुरजानो लुगैबाय थायो जाब्ला जोब्बायसो नै फाथै जाबनाय बायदिनो